बोसोर गोदानाबो सफैथारसिगौ बै सोमखोरमोनजोंनो रानि गाथोनाव पार्टि जाहैनांसिगोन। बे बुरैयालाय मा फात्ता मोनोब्रा सिरि सिरि ब्लड थांखुमानांगोन। लामाफ्राव सिख्लाफोर मोजां मोजां लोगो मोननानै सिखांनानै लांफानोबानो जागोन। हे इसोर मोदाय लोगो लानाय बायदि बेरे फुंजानि साइकेल हगारनाया माखो बेदें बुदां बोखैबाय थाखो। होद बुरै नों बेफोरखौ जेबो मिथियालै। मैगं हानाय फागो मैगं हाबाय था सिरि सिरि। नोंहालाय बेफोरखौलाय मानो खबर लानांगौ जाखो? नों मा मिथिनो बुरै आंनि खायदाखौलाय। दे दा बाजाराव थांनानै मैगंखौ थाब लानानै फै। दे फैसाफोरा एसे बुरजा हर। बे आइलाबो बाजाराव थांबा माखौ लानो माखौ दोननो मोनलायलाङो आंहा। ओरैनोबा मोजां मोजां मैगं ओंखारसो गारथारो। नोंहा बिदिनो मोजां मोजां हिन्जावफोरा मैगं फानो नालाय माखौ लानो माखौ दोननो जायो। नै जालायबाय हिनजावफोरनि जादा। बे नारि जाथिफोरनि जादाबाथाय बेबायदिनोसै। दे थाब लाबोदो जलंगाया। आंहा सम गैला थाब थांनांगौ। अमा लाबनाङा अमाफोरा बेमार जालाबायदों। दा लकेल मोनबाथाय दा लकेलखौनो लाबबानो जाबाय। जागोन दे। सोरनि DSLR गोदान जालायखो जोंनि गामियावलाय? आसोलनो खोन्थाहैनांगोन। थु ये थाबा जानाय नङा। थु। ओइ सोमखोर न'आव दंना गैयाब्रा मानसियालाय? ओइ माथो आसोलफोरसोलाय? आंलाय बेखौनो सोर दाउखा दन्दाफोर बायदि गाबफैलाबायखो सानदों। ए जोंखौ दाउखा दन्दा बायदिसो मोनबाय आरो होनबा। नोंनि थाखाय मोजां खबर लाबोदोंब्रा जोंबो नङा होमबा? औ। फै नोंसोरलाय मा मोजां खबर थारलै? देलाय खोन्थालाय मा मोजां खबर? र'लै मानसिया थुनब्ला जोंखौथ' जिरायनो होग्रोना। बेफोर खोथाखौ एसे हान्थिफागो रायलाय होनांगौब्रा। फै गासिबो फै सिङाव फै जिरायफै। गाखोदोलै। फै नै जलै बेफोराव जलाबाय। जिराय बेफोराव जिराय। दे दानिया खोन्थादो खबरा मामोन? नै फाग्ला खोथाया जाबाय। बे खोथाया जाहैबायखौ आंबो मिथिखागौ। सिदा मेइन पइन्टआव फै मेइन पइन्टआव। होनबा खोनासं, गोदान बोसोरखौ लोब्बा लाखिना जोंनि गामियाव गंसे कालार टिभि लाबोदों। मा अजाग्राय बायदि मन्थ्र मारिबाय थाखो बिलाय? आं बुजिथारासैलै माबा सिदा बुं दे सिदा एकदम सिदा बुंथार दे। मोनथियाबोलै डाइरेक्ट बुंना हाबा जायोना। सोरनावबा सिख्ला फैदोंनानै। है नोंसिनि खोथाखौ बारा फोथायलाय लाङालां। नोंगौलै सयथिबो थगायथाराखै जों। दा खोथाया जाहैबाय सोरहानि कालार टिभि बियो बेखौ खबर लाहैनांगौ। नंगौना नङा जाखोब्रा? हले नङाब्ला नोंसोर होगोलां साला। नों ओंखारदोल'लै ओरै दा आदा गेद्दाखौबो खाना जानो खबर लायखानांगौ। नों रेडिथ'? दे नङाबा नोंसोर साथामख' जानुवारिनि अमा गोदानाय बायदि गोदाना जाबायलां। दे दा ओंखारदोल' नोङो। थांसै। जागोन दे होमबा। दे मोजां थां दे बागिफोर मोजां थां। सनाथि दै गिलाससे लाबोदोलाय एसे लोंसै आं। न' गुमै लोंदो दैया। ए माथो बिबोनां सनासो। गुमै बाजारनिफ्राय आंनो मिथाइ लाबाखै नामा? हाब फैनाय नोंखौ फैगोन ना मिथिनायबा आइलाबो बाजारनिफ्राय गुस्थि सिथाबलायनाय मिस्थि लाबोथारगौमोन आं।
गुमै अनखाया नों आंखौ अनोलै बैनाय अनो नोंखौ फैगोन होनना मिथिनायबा लाबोथारगौमोन आं दे बैनाय दा बेलासियाव थांबाथाय लाबोफिननोसै आं बैनाय हा नोंबोलाय बहाथो थांखो गैया फोथारावसो बोरमा दै दौनो थांदों आबौआ नै बैनाय नोंबोनि ओंखाम संनाया गोथाव जाथारलालै बैनाय नोंनो थालांथारदो गुमैया मा होनथाय बियो हाय आंल' जागोन नालाय साला रावबो मावस'फैनायबो गैया बे माखासेफ्राथ' ओरैनो जागारनायल' रावबो मावस'फैनायबो गैया सिखाराखै खोमा दाबो कुम्भकर्ण माखाया ओरैनो जाफैनायल' सुवादफ्रा ओइ नोंसा दासो नैबे लावथब नङाबाथ' मोनजाखागोन नोंसोरो आंथ' नमितामोनजों दहायनो थांफाबो हायोमोन नोंसोरखौ लोगोखायसो नेदों आङो पिकनिक जाग्रा मानसिफ्रा बिब्दि जायो नालाय लेडिस साइजआव दासो मावफ्लाफैनाया जायालै नोंसिनि जाबाय जायालै नोंसोरजों दा लोंनाय जानायावबा सिगां जागोन गावसासो थाब मोजांफ्रा साख्रिवाला फिसाय मोननायफ्रा मिनि बाला स्कुटि सालायदों हनै फुं बेलासिनि गाननाय जोमनाय दख'ना सोलायदों हनै बोखे साहाखै मोजांला साख्रिवाला फिसाय जानायफ्रासो केन्सेल जागोन थुखुमब्रा थुखु मा थिं थांथां लालाबायना फैखोरबा बिसोरलाय आदा गोदान गाननानै बहा थांनो ओंखारदोंब्रा बहा थांनायखौ नोंसोरलाय थांनायखौसो नुदों फैनायखौ नुवासै नोंसोरो दादा बेखौथ' सोंनो जोङो बहा थांगोन होननानै बेखौनो बुं बाजाराव मैगं थाइगं लायनो थांब्रबदोंमोन आं ओइ फैनाय नै फंबायमोन फैदों बै सेरा लाबोलै बेनो जानो हागौलै कालार टिभिया जानो हागौ नै फाग्ला बेनोलै बेनो खोमा नोंगौ फैदों र' फैनो नै गुमै सेरखौनो मोनासै आं बे गंनैल' मोनबाय मेगनाव नांबाय नोजोराव गोग्लैबाय मेगनाव नांबाय नोजोराव गोग्लैबाय दै जारौ नों बबेनि दंखौल' आंनो खिन्थाला दै जारौ नों बबेनि दंखौल' आंनो खिन्थाला माखौ नायदोंलै बिलाय आयौ नै फाग्ला माखौ नायखो नोंलाय बेनो फाग्ला बेनो कालार टिभिया नंगौ बेनो नै फाग्ला माखौ गल' नायबाय थाखो नोंलाय गदायसो बियो आंनि गदाय होद माबा बावदों बिबो नांसो दानो बाराबा थां होनानै हाथायसे बारग'गोन आं आदा आं बै गोजौआव दाउखासो नायदोंमोनलै दाउखा ओरै बिरलांनायखौ बिदि नङालै फाग्ला हा माथो माल माथो लालाबायना फैखो नोंसोरलाय माबा दा नोंखौ बै रानिगाथावसो बोसोर गोदाननि पिकनिक जानो होननानै लेंनो होनना फैदोंमोनलै नंगौना है दाङा बेफोरबायदि बाथ्रा खोनाबा गोसोआसो साव बादाव जायो बेफोरबायदि पार्टि जानायनि बाथ्रा खोनाबा बे बाथ्राखौ दहायनो सोंखादोंमोन आं नोंसोरथ' थांनो मोना मा पिकनिक बेलाय बोरायलायनानै लाजिया मा पिकनिक बेलाय दाउ बिमायासो लोगो मोनफैलायबाय मा खिथो जों बोरायफ्रालाय मा पिकनिक जाबावनो जाहैदोंलै नोंसोरनो दे माथो साला पिकनिक जानो गोनाङा हिनजाव मोनफैनायखाय माखौबा दासो सोलाय गारबाय थानाय बिलाय जोंखौसो गोदाव सोराव खालामजोबदोंलै जायालै नोंजों बेफोरबायदि हिनजाव गोनां मानसिफोरजों बिदिसो जाबाय होनबा आदा माबा आदा बिबोनां ओइ आदा सरि थुदो हिनजावनि सिङाव थागारसै दे बियो होमबालाय